नै बांग्रिया दाबो मावगासिनो नुवाखैनो खुन्थियाखौ नै आरामसे जि सुखांबाय आंहा अखा जागोन ना मागोन दोमायलायबाय नै जिखिनिया रानगौबानो जाबाय जि सुखांबाय आयौ माथो आसुगुरानो गावब्रालायबाय आंना नै अखा जागोन खोमा नै अखासो दोमैगासिनो ओइ दाख्लैहाय नानिया सिनायिया जोंना आंहा नुवाखै नानिया मालाबा भिडिअ लाफैदोंमोन बेखौहाय सिनायाखैना जोंहा नानिया बेयो जाबाय सिबिं आरोना बै फिथा जाबा दालाय गेजेराव गोसोम गोसोम होआ होमबा फिथा लारु जाबा गोसोम गोसोम होनाया सिबिं आरोना बियो नानिमोना दाख्लै सिनायाखै आंहा नुवाखै भिडिअ बानायनायखौ खिथानोबो ओमफ्राय दायो खिथाफिनबाय आरोना दा नायदोंमोन नुगोन आरोना बेखौ सिबिंसो होनो आरोना नानि ओरैनो फोलाबायदोंमोन आरोना बाबाया ओमफ्राय जादों आरोना ओमफ्राय बेयो जाहैबाय खख्लिं बेखौथ' खख्लिंखौ सिनायखादों नै बेयो सिबिं आरो फिथा जानायाव गोसोम गोसोम होआ होमबा बेयो आरोना मैथाखौबो सिनायखादों खख्लिं सिनायदों ओमफ्राय नै बेखौ सिनायाखैना नोंसोरो बे जाहैबाय सबाय बिमामोन आरोना नानि सबाय बिमा बियो सबाय बिमामोन आरो थायाखै दाबो सबाय बिमायानो नै मानलालाजोबदों गोजौ बिथिंसायावबो दंजोबो आरोना सबाय बिमाया ओमफ्राय नै बेखौबो सिनायाखैना नानिमोना बेयो जाहैबाय हाइजें बिफां आरोना नानि हाइजें बे बिलाइखौ ओंख्रियावबो होयो बेदरखौ साहाफ्राव होयो ओंख्रियाव होयो बे हाइजेंआ आलौग्राया बावबाय खोमा बिसोर नानिमोना बारा नुवाना बेफोरखौ ओंखायनो सिनायला बे जाहैबाय हाइजें आरोना हाइजें बिफांसो बेयो नानि ओमफ्राय लोगोफोर जि सुखांबाय आं दायो न' लिरनोसै आरोना आइमोनहा मैगं लायनो थांदों ओइथिं मैगं थास' बिबार खाग्राथिं दा मामिखौ लांफादों आरोना ओमफ्राय दा फैबा खिन्थागोन आरो आङो दायो न' लिरनोसै बाबाया दायो फुजा होनो नागिरदों आरोना ओमफ्राय आं न' लिरग्रोनोसै लोगोफोर थाबनो न' लिरग्रोनोसै जोंहा गेन्द्राया माबा आलुजों ओंखामजों संदों जाहैदों बेनो नोंनि आलु ओंखामा आलु बिरियानिब्रा आलु बिरियानि आयौ मायबा आलु बिरियानिनोलै नै नों जादो आं जागोन आङो न' लिरनोसो नागिरदों जाग्रो आं न' लिरनानै लाग्रोनोसै थाब लाग्रोनोसै लोगोफोर आङो न' लिरनानै लिरखांजोब्बाय दुगैनोसै एबाराव दुगैनोसै रानखो दे दाख्लै दुगैनोसै एबाराव मेंबाय नै ओमफ्राय आइमोना फैबाय आरोना ओमफ्राय नैबे जाबाय खुन्थाइ नारा ओमफ्राय जोंहा गुवाहाटिनि आइबो दंफैयो आरोना मैया फैदोंमोन ओमफ्राय नै एलांसि मोनबोदों खुन्थाइ नारा ओमफ्राय थास'फोरखौ बारा मोनबोआखै आरोना नै एसेल' थास'फोर मोनबोदों ओमफ्राय आङो नै न' खाथियाव जा मेचिना माबा खामानि मावबाय थादोंमोन ना मेचिननि ओमफ्राय जि दावराव लोगोफोर बेखायनो आं होनो हायासै आरोना जेबो रायलायनायखौनो खोनायाखै नालाय मेचिननि दावरावनि थाखायनो दाबो नै दावराव न' खाथि लाबोखोलायबायलाय हाथाइनिफ्रायलाय संग्राय सान्द्रिसो बायनानै लाबोलायबावदों बेयावबा मा दं बस्थायावबा मैगङा नै मा नै मेथ'खा बिबारसो होनदों मेथ'खा बिबार नैबे मान्दिया नैबेबा मा बुस्थुथाय मा मोनबोखोथाय मालाय गुवाहाटिया मान्दिया ओइ नै मा बायनानै लाबोखो मानसिया ओमफ्राय नायदो आङो मा बुस्थु दंखायो बे मा बस्था गोजानाय बियो फाथैयावदो फाथै ए आं बाबानि राव खोनाखादोंमोन दे आयै गुमैनो बाबा हनै औ थांफानोसै गाबोलै बेयो औ होनना बेखौ बाय दे आबो होनदो दे नांबाय टाटा देनां फैलाय होन फुजा जानो फैदो आबै होन आयु आबु दाबां दे होनोलै दे थांनायै दे आबैया गारियानो गैया दिनै नैबेजों फैग्रा गंसे दंमोन 2:30 ओमफ्राय बे गारिया गैयानो दा ओइ बास स्टेन्डआवसो नेनांसिगोन बाबाया फुजा होनो नागिरदों ओमफ्राय थालिर बायदिसिना आंगुर बुटखौ सुनानै होबाय आरो बेखौ सुखांजोब्बाय ओमफ्राय बाबाया नालेंखर हादो ओमफ्राय मा होनो खुसेर हादों आरो बाबाया ओमफ्राय बेखौ सुनानै होबाय आङो
रेडि फुजानि थाखाय रेडि जाबाय मालाय गस्ला गोदाना दे एसे गिदिंना खिथादो औ नै मालाय गिदिंना खिथालाय दे बिमायं लाबोनाय गस्ला गोदान मालाय बिमायं लाबोदों नै ए गाबोन आबौ लाबोनायखौ गानलायगोन दै थां खिथाहैदो थां नै गोदाना आबैनो खिथाहैदों थ' दे खिथाबाय आबैनो गोदाना फैदो फुनसै मिला नाङो साम' लाबोदों साम' गुसुं आइयाबो लाङाखै आइयाबो लांदों ए फुजायानो होखायाखै बेहासो सिगां जानायाव नै बिदि फोनांथारगोन बेथ' गस्लायाव प्रिन्सेस बांग्रि मावदों नै दाबो मावगायाखै नै बांग्रिया नै बांग्रिया दाबो मावगासिनो नुवाखै नों खुन्थियाखौ नै आयौ गैला एफा स्पिडाव मावदों दा मावगासिनो नै दा मावगाया नै आयौ बांग्रि मावदों आयौ दाबो मावगाया नालाय मा जाखो ओमफ्राय बै न'नि नालाय न'आव न'नि खुन्थियानिया मावगासिनो दाबो मानो एफा मावगासिनो दाबो मावगायाखै आयौ सोरजिगिरि आइसान मावगला आंना ना मा बांग्रि फैदों ना नों गिदों मा खरा मावदों होननानै नों खारबोनायनि उनाव मावो नोङा खरा मावबाय आं बांग्रिं होनना गाखोनानै नायथिंबाय न' सिङाव नायथिंदों बे सोरखौ आंखौ नागिरदों आंहा बायरायावसो रिल्स बानायफैगासिनो न' सिङाव थाबा गुलुलु मोनसे साउन्ड फैखायोना ओमफ्राय आं बायरायाव दंना जेबोथ' मोनाखैसो होस गिलुबाल दाबो मावगायाखै खोमा एसेसो दंबावोसो दाबो लायनानै थांजोबलायबाय दे ना हालाय गस्ला गोदान गानदो जोंहा नै गस्ला गोदान ना मोजां नुदों ना गस्लाखौ दे एसे गिदिंना होदो दे ले रायज्लायहरदे मोजां रायज्लाय खोनायाखै नैल' होन दे जै होनदो दे खुलुमदो दे जै होनदो दे गंनानै खुलुमदो दे खांबाय जानोसै प्रसाद जानोसै प्रसाद जानोसै बाखि दोनगोन नै बेखौ लागायनोसै जानोसै हाइजें लागायनानै जानोसै होबायलै बाबानो गाइखेर फुदुंदो आरोना आङो नै दायो बाबाया ओंखाम जायाखै नालाय सानसे आलुजों पनिरजों ना आलु नङा माथो जिंखा बे जिंखा न'नि थाइनैखौ खादों ने आं आलु सानदों नैबावनो आलुजों खांख्रिखलाजों गेन्द्राय दानसो लाबोदोंमोन आलुखौ ओंखायनो बेयाव आलुसो होनो मोनाखै आं आलुसो नंदों आं माबा बुथि जाबाय जायाखै
बानलु बाथोन आयै खाजायाबो जागोन आरो खुरैयाव लागायलायबाय नै बेखौ मानजिनानै दोनग्रोनि बेखौ मानजिग्रोनो र' आङो